लोगोफोर आं दिनै RAC टिकेटनि सोमोन्दै गुवारै फोरमायनो नागिरदों। जेब्ला रेलवेआव जोङो टिकेट दानो अब्लाना RAC टिकेट होयो बा निजे एप्सआव दानोबा RAC टिकेट खोन्थायो। बे RAC टिकेटआ मा बिनि सोमोन्दै आं गुवारै फोरमायना होनो नागिरदों। खायफा मानसिया मिथियो आरो खायफाया मिथिया। जायफोरा मिथिया बिनि थाखाय बे भिडिअ'आ। गोबां मानसियानो कनफिउज जायो RAC टिकेट जों दानोबाथाय कनफार्म जागोन ना जाया, सिट मोनगोन ना मोना, बा जोङो सिट मोनाबाथाय जों ट्रेभेल बानायनो हागोन ना हाया, बिदि कनफिउज जायो। बिनि सोमोन्दै आं दा मोजाङै एक्सप्लेन बानायना होनो नागिरदों। RAC माने रिजार्भेशन एगेन्स्ट केन्सेलेसन। माने सिदायै बुंनो थाङोबाथाय खायफा मानसिया टिकेट केन्सेल बानायो। बै केन्सेल बानायनायाव जेब्ला सिट खालि जायो, बे सिट खालियाव RAC टिकेट थानाय मानसिफोरखौ एलट बानायना होयो। खिन्थु RAC टिकेट जेब्ला एलट बानायगोन अब्ला मोनसे सिटआवनो सानै खरै होगोन। बेयाव नों सानैदो एडजास्ट बानायनानै थांनांगौ जायो। बे सिटखौ ट्रेननि थांलाय फैलाय लामानि साइडआव थानाय बा साइड लवार बार्टआव जि सिट थायो बेखौ एलट बानायो। बेयाव सिटखौ जइनबो बानायनो हायो, नङाबा बेलेग बानायनाबो लानो हायो। गोसो मिलायलायोबाथाय सानैजों एडजास्ट बानायनानै उन्दुनानैबो थांनो हायो। जेब्ला RAC टिकेटखौ दानो अब्लाना लोगो ट्रेननि डाब्बा आरो सिट नाम्बार एलट बानाया। जेब्ला रेलवे चार्ट ओंखारनायनि सिगांसो एलटमेन्ट बानायना होयो। जुदि नोङो सिट कनफार्म जागोन ना जायाखै बा सिट मोनगोन ना मोनाखै बेखौ नायनो थाखाय PNR चेक बानायनो हायो। PNRखौ माबोरै चेक बानायो बिनि सोमोन्दै जुदि मिथियाबा डिसक्रिपसनाव लिंक होना दोननाय दं। बे लिंकआव थांनानै भिडिअखौ नायबानो माबोरै PNR चेक बानायो बेनि सोमोन्दै मिथिनो हागोन। खिन्थु RAC टिकेटआव माब्लाबा सिट एलटमेन्ट जायाबो जानो हागौ। मानोना जेसे केन्सेल जागोन, जेसे टिकेट केन्सेल बानायगोन बिनि एगेन्स्टआवसो होयो नालाय। माब्लाबाथ' केन्सेल जायाबो जानो हागौ। हमना ला RAC टिकेटआव 100 जन मानसिया दानबाय, खिन्थु 50 जन मानसियाल' केन्सेल बानायदो बा 25 जन मानसियाल' केन्सेल बानायदो। अब्लाना मा जायो, एडजास्ट बानायनो हाया जायो। अब्लाना नोङो कनफार्म जायाबो जानो हागौ बा सिट एलटमेन्ट जायाबो जानो हागौ। अब्लाना मा बानायनांगौ, जुदि एसे आइडिया दंबा जेब्ला ट्रेन खारनोसै बे समाव टिटिखौ बुंनांगोन जे आंनाव RAC टिकेट दङ, जुदि सारा खालि जायगा मोनदोंबा आंनो खोन्थाबानो जाबाय, बिदि रिकुवेस्ट बानायनो हायो। खिन्थु मानोना गोबां मानसिया केन्सेल बानायाब्लासिनो आसानक प्रग्राम चेन्ज जानानै थाङाब्लासिनो थायो, बेफोरदि सिटआ खालि जायो। बे सिटआव गोसोबा टिटिआ होनो हायो। खिन्थु टिटिफोरा होनो नागिरा, गावसोरो गावनि लाबनि थाखाय बा रां लानानै बेलेगखौ जहोनो नागिरो। बिनि थाखायनो जुदि नों आयदा दंबा किसुमान मायावबा जुदि मानसि फैया बायदि नुदोंबा बेयाव नोङो जना थानानै बा उन्दुना थाबानो जाबाय। जेब्ला मानसि फैयो अब्लाना हेगारना हो, नङाब्ला नों बेयाव आरामसे थांनो हायो। बेबायदियै दाना जोङो मिथिबाय RAC टिकेट थायोबा जोङो जेरावबो ट्रेभेल बानायनो हायो। आरो RAC टिकेटआ कनफार्म जानोबो हागौ बा बायसान्सनि थाखाय जायाबो जानो हागौ, अब्लाबाबो जों ट्रेभेल बानायनो हायो। आरो जों जेब्ला RAC टिकेटखौ दानो अब्लाना लोगो कनफार्म जाया, बेखौ जोङो PNRआव नायनांगौ। लोगोफोर RAC टिकेटनि सोमोन्दै जों दा मिथिनो हाबाय। बेबायदि इनफरमेटिभ भिडिअफोर जुदि मोनबावनो लुगैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब बानायदो, लोगोसे बेल नटिफिकेसनखौबो दबायना होदो। आरो लोगोफोर भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंबा लाइक आरो लोगोफोरनो शेयार बानायबानो जाबाय। गोजोन्थों लोगोफोर नायनायनि थाखाय।